लोगोफोर खुलुमबाय बयनिसिमबो। नैबे समावहाय आं मोनसे गोदान भिडिअ लाबोलायबाय, बे जाबाय एडुकेसन रिलेटेड भिडिअ। नोंथांमोननि थाखाय बेयो खोब इम्परटेन्ट भिडिअ होननानै आं सानदों। दा दिनैनि भिडिअ जाबाय एडुकेसन रिलेटेड। दा नोंथांमोना टाइटेलखौ नायना मिथिखादों जानांगौ मानि सायाव भिडिअ दिनैनिया जागोन। दिनैनि भिडिअआनो जाहैबाय सैनिक स्कुल, सैनिक स्कुल एन्ट्रेन्स एग्जामिनेसन 2025। नैबे 2025 एन्ड 26 बे एकाडेमिक इयारनि थाखाय जोंना एग्जामा जासिगोन। दा बिनि अनलाइन फर्मआ जोंना माब्लानिफ्राय सोलिगोन आरो माबोरै प्रसेसफ्रा माबायदि, एग्जामा माबोरै जायो, गासै डिटेल्स नैबे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननि सिगाङावहाय लाबोदों। जाय जाय बिथांमोना सैनिक स्कुलाव एडमिसन लानो सानदों नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायथार। आरो लोगोसेनो स्टुडेन्टफोरल' नङा, दा गार्जेन बिथांमोनाबो जुदि नैबे भिडिअखौ नायसनदोंब्ला अननानै जाहाथे मिन्थि मोनो, मोजाङै भिडिअखौ नायलांनानै बुजि मोनो। गासैखौबो भिडिअखौ फुलि नायलांजोबनो थाखाय आं बे समावहाय खावलायदों। दा भिडिअखौ गोबाव खालामला, चेनेलाव गोदानै फैदोंब्ला अननानै चेनेलखौ साबसक्राइब खालामदो, लोगोसे भिडिअखौ स्टार्ट खालामसै। जोंहा बे सैनिक स्कुलनि जि एग्जामिनेसन बेखौहाय जोंहा NTA national testing agency जा बियो कन्डाक्ट खालामो। दा माब्ला जागोन एग्जामा जों नायनि आरो माबे माबे क्लासनि जागोन। दा बिथांमोना लिरना होखादों, NTA will conduct the all India Sainik school entrance examination 2025 for admission class 6 and class 9 schools across the country for the academic year 2025-26। तारमाने क्लास 6 आरो क्लास 9 नङा होमबा। दा बेवहाय डाइरेक्टलि जोंना एडमिसन बेवहाय लानो हायो। दा नायनि क्लास 6 आरो क्लास 9 आव माबायदि एडमिसन लानो हायो बेखौ जों नायलांनि गासैखौबो डिटेल्सै। फार्स्टआवनो जों नायनि, नोंथांमोना नैयाव नुखादों जानांगौ डेट अफ एग्जामिनेसनखौ। Date of exam will be announce on the NTA website later. NTA वेबसाइटआवहाय बिथांमोना गावसिनि वेबसाइटआवहाय एसे उनावहाय फोरमायना होगोन होननानै बुंदों बिथांमोना। दा नायनि एग्जाम मडखौ नायनि। एग्जाम मडआ पेन पेपाराव जागोन ना OMR शिटआवहाय जागोन, माने OMR sheet स्पेसाव जागोन। आरो दा पेटार्न पेपारनि टाइप, बे पेपारनि टाइपआ माल्टिपल चइस जागोन, जों मिथिखायो माल्टिपल चइसखौ। दा एग्जाम सिटिस नङा होमबा, एग्जाम सेन्टारफ्रा गासै अल इण्डियानि गेजेरावहाय 190 सिटिसफ्रावहाय जागोन होनना बिथांमोना फोरमायदों। दा नायनि नैबेवहाय मा बुंदों, एलिजिबिलिटि फर एडमिसन नङा होमबा, क्लास 6आव माबोरै एडमिसन मोनो नैबेवहाय बिथांमोना आरामसे लिरना होदों, नोंथांमोना बेखौ फरायनानै नायनो हागोन। आं एसे फरायना खिन्थानि। Candidate should be between 10 and 12 years जानांगोन। 31/3/2025 नङा होमबा, 31/3/2025 बिनि गेजेरावहाय 10 एन्ड 12 इयार्स जानांगोन होननानै बुंदों क्लास 6नि थाखाय। दा बेयाव नोंथांमोना डिटेल्सै फरायनानै लाबानो जाबाय। दा बुजिखायो बयबो इंलिसखौहाय, आं फरायबाय थाला, मानो होनबा फरायोब्ला भिडिअआ गोलावथार जागोन, नोंथांमोना नायनो बागोन। आरो लोगोसे आरो बेनि उनावहाय नेक्स्टआव दङ जोंहा क्लास 9नि नङा होमबा। क्लास 9नि थाखायबो बिथांमोना फोरमायना होखादों नै मा मा नोंथांमोना बेवहाय मोजाङै नायनानै लानो हागोन, बेसेबां बैसो जानांगौ आरो माबायदि जानांगौ, एज क्राइटेरिया माबायदि नोंथांमोना नायनो हागोन। दायो जों बेवहाय इम्परटेन्ट डिसकास खालामनि। जोंहा बेवहाय मा होनदों, एग्जाम फि जोङो दाननो गोनां जायो। दा एग्जाम फिया नोंथांमोना नायगोन, जेनेरेल स्टुडेन्टसफोरनि थाखाय नै 800 आरो नै SC ST नि थाखाय that means जोंनि थाखाय बेसेबां जागोन 650, एसे खम। ST बा SC फोरनि थाखाय फिसा एसे खमसिन, बयनिख्रुइबो खमसिन होनजायो जोङो। दा नायनोसै अनलाइन साबमिसन फर्मआ जोंहा 24 डिसेम्बरनिफ्रायनो सोलिदों। दिनै जोंहा 30 जाबाय, 30 डिसेम्बर। दा 24निफ्रायनो सोलिगासिनो बे एप्लिकेसना। नोंथांमोना बेखौ थाबैनो एप्लाइ खालामदो, समा बारा गोबाव गैलिया, नेबाय थानाङा लास्ट डेटखौ। आरो लास्ट डेटखौ जोंहा होना होदों बिथांमोना जानुवारिनि 2025 जानुवारिनि 13सिम, बारा गोबाव गैला 13सिम। दा। बुंनो थाङोब्ला 13 डेजसोल' दंथारसै। दा ओंखायनो गोबाव खालामनाङा, लास्ट डेटसिम खालामना वेबसाइटआ बिराद स्ल' जायो, थाबैनो खालामना ला नोंथांमोना। दा बेनि उनावहाय नायनि जोङो मा लिरदों। बेवहाय लिरदों बिथांमोना लास्ट डेट पेमेन्ट, पेमेन्टआ नै पेमेन्टआ 14 सिम खालामनो हागोन नोंथांमोना। बेबो मा टाइम होना दोनदों नै 11:50 PM सिम, बिनि गेजेरावहाय मा खालामनांगोन नोंथांमोना पे खालामथारनांगोन आरो। दा बेनोमोन दा दिनैनि भिडिअआ नोंथांमोननि थाखाय नै। नोंथांमोना जुदि बेखौ मोजाङै जुदि भिजिट खालामनोबा नोंथांमोननि थाखाय नै वेबसाइट होना दोनदों, वेबसाइट नैबे वेबसाइटआव नोंथांमोना सार्च खालामनानै लानो हागोन। दा बेनोमोन। स' नोंथांमोननि थाखाय जास्ट बेनो। सैनिक स्कुल जायफ्रा इन्टारेस्टेड बिथांमोना भिडिअखौ नायनानै बुजिदों जानांगौ, आरो जायफ्रा इन्टारेस्टेड बिथांमोना सो नैबे भिडिअखौ नायनानै मिथि मोनगोन, आरो जायफ्रा इन्टारेस्ट नङा बिथांमोना बुजिनाय नङा। स' बुजियाब्लाबो जुदि सोरबाफोर नोंसिनि फंबाय बिनानाव बा न'नि मानसिफोर दंब्ला अन्नानै जाहाथे खिन्थायो, जाहाथे मिथियो। मानो होनबा गोबां मानसियानो सैनिक स्कुलाव एडमिसन लागोन होननानै साननानै दं जानो हागौ, आरो माब्ला एडमिसन जागोन, माबोरै जायो प्रसेसा बेखौ गोबाङानो मिथिया। दा बिनि थाखाय बेफोरनि फारसे भिडिअ जोबोद खम लाबोयो। दा आं ओंखायनो नैबे भिडिअखौ लाबोथारदों, मानो होनबा जोंनि बर' फरायसाफ्रा जोबोद खम दङ सैनिक स्कुल फरायनाय, आरो गोबाङानो मिथिया। मिथिनि थाखायनो जों फराया, बेनि सायावहाय जोंहा एवारनेस गैया। दा बेफोरबायदि मोजां मोजां इनफरमेसन भिडिअखौ मोनबाय थानो थाखाय नोंथाङा चेनेलखौ साबसक्राइब खालामनानै लादो। आरो लोगोसे दिनैथ' 30, गोबां मानसिफ्रा एनडिएखौबो गोबाङानो मिथिया, बेनि फारसे एवारनेस गैया। एनडिएनि एप्लाइआ दिनैनो लास्ट डेटमोन, दिनै 30 डिसेम्बर, 30 डिसेम्बरावनो लास्ट डेटमोन। स' जायफ्रा खालामबाय नोंथांमोना एग्जामखौ मोजाङै लिरदो। बेनि सायावबो भिडिअ लाबोनो सानदोंमोन, नाथाय लाबोनाय जायासै। स' आसा खालामो नोंथांमोननि थाखाय आं फैबाय थानाय समावहाय बेफोरबायदि गासैबो इनफरमेसनखौ होजोबनो थाखाय ट्राइ खालामगोन। स' दिनै भिडिअखौ आबुङै एबा फुलै नायजोबनायनि थाखाय नोंथांमोननिसिम thank you. स' गोदान भिडिअआवहाय थाबैनो लोगो मोनगोन। Thank you for वाटसिं।